रमद बर'न दैदेननाय Btr सरकआ खुंफुंनाय स्पेशल टेटनि बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ राननानै होबाय। थांनाय 21 आगस्टखालि फोसावजानाय Btr सरकआ खुंफुंनाय स्पेशल टेटनि बिजाथिफोरनि दिनै थिसनलाइ बिलाइखौ राननानै होयो। Btrनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सा 900 रोंगौथि गोनां टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइखौ गथायनानै होयो। मोनसे गेदेर हाबाफारि खुंफुंनानै Btr प्रभिन्सियेलाइज LP आरो ME फरायसालिफोरनि लोगो फोरोंगिरिनि मासिनि थाखाय सायख'जानाय सा 900 रोंगौथि गोनां टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइखौ गथायबाय। सा 900 रोंगौथि गोनां टेट बिजाथिफोरनो होनाय थिसनलाइ बिलाइखौ LP एसिस्टेन्ट टिचाराव गासै सा 258 बर' बिजाथिफोरा मोननो हादों। बेजों लोगोसेनो UP एसिस्टेन्ट टिचार आर्ट्सआव सा 74 बर' बिजाथि, साइन्सआव सा 8 बर' बिजाथि आरो हिन्दीआव सा 16 बर' बिजाथिफोरा थिसनलाइ बिलाइखौ मोननो हादों। टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ होनाय हाबाफारियाव गाहाय खुंगिरि रमद बर'जों लोगोसे EM दावबायसा बर', EM रन्जित बसुमतारी आरो MCLA माधव चन्द्र छेत्रीजों गोबां दैदेनगिरि आरो गोबां मेलेमजिबिफोरा बाहागो लादोंमोन। रमद बर'न दैदेननाय Btr सरकआ खुंफुंनाय स्पेशल टेटनि बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ राननानै होबाय। थांनाय 21 आगस्टखालि फोसावजानाय Btr सरकआ खुंफुंनाय स्पेशल टेटनि बिजाथिफोरनि दिनै थिसनलाइ बिलाइखौ राननानै होयो। Btrनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सा 900 रोंगौथि गोनां टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइखौ गथायनानै होयो। मोनसे गेदेर हाबाफारि खुंफुंनानै Btr प्रभिन्सियेलाइज LP आरो ME फरायसालिफोरनि लोगो फोरोंगिरिनि मासिनि थाखाय सायख'जानाय सा 900 रोंगौथि गोनां टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइखौ गथायबाय। सा 900 रोंगौथि गोनां टेट बिजाथिफोरनो होनाय थिसनलाइ बिलाइखौ LP एसिस्टेन्ट टिचाराव गासै सा 258 बर' बिजाथिफोरा मोननो हादों। बेजों लोगोसेनो UP एसिस्टेन्ट टिचार आर्ट्सआव सा 74 बर' बिजाथि, साइन्सआव सा 8 बर' बिजाथि आरो हिन्दीआव सा 16 बर' बिजाथिफोरा थिसनलाइ बिलाइखौ मोननो हादों। टेट बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ होनाय हाबाफारियाव गाहाय खुंगिरि रमद बर'जों लोगोसे EM दावबायसा बर', EM रन्जित बसुमतारी आरो MCLA माधव चन्द्र छेत्रीजों गोबां दैदेनगिरि आरो गोबां मेलेमजिबिफोरा बाहागो लादोंमोन।